गिबियावनो खुलुमबाय जोङो दाखालि 3 थारिखनि गथ'नायाव जोङो नैबे फंबायफोर साब्रै गासिबो दंजोबोमोन जोंजोंनो। मोनहासार ब्रह्मजों? औ मोनहासार ब्रह्मजों दंफाजोबोमोन। मारै जाया जाथाया? ओरैनो गथ'ना जानायाथ' माने गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो बुंखायो डाइरेक्टनो सिदा खोथाखा माने गोरोन्थिया जोंनावनो दंखायो। माने जोंबो एसे एनै जौ फेजोबखानायसोमोन नालाय ओरैनोथ' बारा लोङाखैमोन बियार जोङो ओरैनो गंबासो लोंना फैदोंमोन गामिनिफ्राय ओमफ्राय जोंबो जौ फेजोबखानाय ओमफ्रायहाय बे माबायावहाय NRL डिफु खाथियावहाय बिसोरो बाइकजों फैनानै माने साइडआव लाखिदोंमोन आरोखि बैसोर मानसिफ्रा जायखिनि बाइकजों सानै फैदों ओमफ्राय बिसोर साइडआव लाखिदोंमोन ओमफ्राय दा बिसोर साइडआव लाखिनायाव माने जोंना दा एसे जौ फेनाय नालाय माबाया मोनहासारा ओमफ्राय दा माने लाखिनानै माने ओंखारनानै गावनो एसे नारज्रिग्रोनाय जादों आरो बेखौहाय दा नारज्रिनाय नालाय जेन'बा बिसोरबो रागा जोंनानै मा दादागिरि देखायदों मादों बेफोरबायदि खोथाखौ बिसोरबो बुंबाय ओमफ्राय दा जेन'बा जोंबो ओंखारलायनानै बेवहायनो एसे बिदिनो एसे नारा नाथा एसे बुलायलायनाय जादों आरो माने नारजिनाया बिसोर थाथै फैबाय नालाय माने गाव माने जौ फेखानाय नालाय ओरैनो गाव कन्ट्रल हायैजों माने ओंखारनानै माने दुगा जानोसै बायदि साननानै बिदि नारजिलायनाय जादों आरो बिनि उनाव जे मोनहासारनि न'आव थांनानै एटाक खालामहैदों आरो बेखौ गारियाव थिखोनानै लाबोनानै बुहैदों बेबायदि अजद होदों बे खोथायाथ' टटेलि रं माने बे बिदिथ' जेबो जायाखै माने खोथाया बेयावनो जोब्बाय माने बे जे जायगायाव NRL आव दावराव जादों माने बिसोरो ओंखारबाय नालाय बिसोरबो लावथि खनबाय जोंखौ बुबाय हनै बिसिनावबो फंफा फंनै नांबाय ओमफ्राय जोंबो लावथि खनफिननानै जोंबो बुलाबायबाय दा ओमफ्राय बिसिनावबो एसे बिदिनो फंफा फंनै आघात मोनबाय जोंबो बुदों बुनाया ओमफ्राय माने बिसोरबो बुदों जोंबो बुदों ओमफ्राय बेयावनो फोरसा फोरसि जानानै नोंबो थांदो जोंबो थांदो होननानै जों बिनिफ्रायनो फोजोबलायनानै फैदों आरो बेनिफ्रायनो गावस्रानानै जों न' फारसे फैबाय। जिथु गियान बसुमतारी बिथांनि सायाव मोनहासार बिथाङा केस जाफिनदों दा बिनि सायाव नोंथांमोना बोखारना लाफिननो सानो? औ जोङो बोखारनानै लाफिननो सानो माने जोङो बे नंखाय खोथाखौ लानानै माने जोङोथ' बेबायदि जानो साना माने ओरैबायदि आंनि फंबायफ्रा दा माने बिसोरनि इयुन फिउचारखौ आं साननानै बुंदों दा बिसोर फरायफुनाय गथ' माने आङो साननानै बुंनाया बेनो माने बिसोरनि रेपुटेसना खाराब जागोन बिसोरनि इमेजआ खाराब जागोन दा माने बिनि थाखायनो जोङो दाय गैयैखौ माने दायानो गैखाथारा दाय गैयैखौ माने दाय खालामना लानो दा बेखौ साननानै जोङो दिनै बोखारनो फैदों आरो माने दायानो जोंनिनोखा नालाय जों बेखौ गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो साननानै जोङो बेखौ बुंनो फैदों आरो गारि बुख्रुबनायनि अजद खालामदों? गारिथ' रावबो बुख्रुबाखै बेखौथ' रावबो नुवाखै गारि बुख्रुबनायखौ बे गारि बुख्रुबनायाव रावबो माबा गैया आखाइ गैया रावबो बाव जोंनि नारा नाथाल' जानाय बेखौ जों मोजां मिथिगौ जों मेगनजोंनो नुनाय जों नांलायनाय खमलायनाय जों बेखौ मोजां मिथिगौ खिन्थु गारि बुख्रुबलायनाय बेबायदि जेबो गैया आरो बिथाङा अजद होबावदों जे सिलाइबो देखायलायदों होननानै सिलाइथ' बाव बिदिथ' जेबो गैया बेवहाय दस्राफोरनि जेनेबा बेहाय पुलिसफोर फैदों नालाय बिनि खोथाखौसो बे बुंदों बिदि सिलाइ देखायलायदों मादों होननायखौ माने बेयाव दस्रा पुलिसफोर फैदेरदोंमोन नालाय बायह्रानि जोंखौ बादा होफैदों जेनेबा हमथाफैदों जोंखौहाय दा बे खोथाखौसो बे बुंदों ओमफ्राय बेयावथ' जेबो सिलाइ गावदे बुंदों दे बिदि सिलाइ थुदों बिदिथ' जेबो गैया आरो बिसिनावनो सोंनो हागोन नै साखि दंजोबो गासिबो दा जों माखासे सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदि बिसोरथ' बियो जोङो जेब्ला बे माबाया जोबो दावराव दावसिया जोबो जोङो सिरि थाखाबायमोन जोङो बिदि जेबो बुंनांगौ गैला जोङो नारा नाथा माने बिदि जालाबाय थानो नाङा जोङो बिदिखौ साननानै जोंनो सिरि थाखादोंमोन ओमफ्राय बिथाङा जे मा साननानै गाव केस होफैदों जों बेखौ मिथिया खिन्थु केस होनायावबो जोंखौ लाबोफायाखै बिथाङा ओमफ्राय केस होनायाव जोंखौ लाबोफायासै नालाय जोङो आसरित मोनबाय ओमफ्राय दाना बियो सानथाम सानब्रै थानानै जोंनाव फन हरबाय जे आङो केस होबाय दाना नोंसोरखौ स्टेटमेन्ट होनो नांगौ जाबाय ओमफ्राय दाना जोंथ' थाङा जों दाय गैयैखौ मानो स्टेटमेन्ट होनो नंखाय दायखौ जों मानो स्टेटमेन्ट होबावनो बे खोथाखौ जों बुंदोंमोन बे खोथाखौ ओमफ्राय बे बुंदों मोनहासारा जोंखौहाय नोंसोर सानबेसे खारनानै गगोन नोंसोरखौ पुलिस लाना नागिरगोन ओमफ्राय आंखौ थानानिफ्राय फन हरनानै बिथाङा बुंदों नोंसोरखौ पुलिस लाना नागिरगोन आंबो बायहेरायावसो दंहैयोमोन इमारजेन्सि फैब्रबनानै बुंबाय आंबो गिलायलांबाय फंबायफ्रा फरायफुनाय नालाय बिसोरनि इन फिउचारखौ नायनानै बुंबाय आङो बिसोर फन हरनानै बारे फन खालामनानै बुंहरबाय थाबाय पुलिस लाना नागिरगोन आंनाव थानानिफ्राय फन हरोबाय बिसिनावबो हरोबाय आजां गाजांनो ओमफ्राय बेबायदि साननानै जों फैनानै दा बिनि नंखाय खोथाखौ जों बेयाव बुंफैनांगौ गोनां जादों आरो नंखायौ ओमफ्राय गोरोन्थिया जोंनिनोखा फार्स्टआवनो प्रथम गोरोन्थिखौ जोंसो मावखादों बिसोर अनलि साइडआवल' लाखिनानै थाबाय थाखादोंमोन ओमफ्राय जोंनासो ओंखारनानै नारगोरखादों ओमफ्राय बेयावसो बिसोर रागा जोंनानै एसे एनै नारलायलायनाय जानायावसो जों एसे एनै बुलायलायनाय जादों आरो बिसोरबो लावथि खनबाय जोंबो लावथि खनबाय बेयावनो एसे एनै होलायनानै जोंबो फोरसा जाबाय गाव बबेहाय थांखो बबेहाय थांखो बिदि आरो केसखौ बोखारफिनसै नामा? औ जोङो केसखौ माने जों दायानो जोंनिनोखा ओंखायनो जों बोखारफिननो नागिरदों आरो बे गारि बुफायनाय ओमफ्राय गारियाव थिखांनानै लाबोनाय बुनाय बे बाथ्राया नंखाय गासिबो बेथ' बिदि गारियावथ' रावबो लाङाखै गारियावथ' रावबो बुवाखै एलाय बिसोरनो दंजोबो गासिबो जों बेनिफ्रायनो गावस्रालायनानै फैदों गाव बबेहाय थांदों थाङाखै जों बेखौ मिथिया गावथ' बिनिफ्रायनो थांखाबायमोन ओमफ्राय जोङो रागा जोंलायनानै नोंनि गारियाव जों गाखोया बेफोरबायदि बुंनानै जोङो थाबायबोनायसै आरो दंमोन नामा औ मा जायामोन? आंबो दंमोन जानायाथ' बिदिनो दा जेरै आदैनालि खोन्थादों बे सिस्टेमनो माने गारिया बिसोर लाखिनानै दंमोन जोङो गाखोनानै दंमोन आरोना गारियाव माने जों थांबाय थादोंमोन हरै कारिगाव फारसे ओमफ्राय बेहाय साबैसे दंमोन नोंसोर? जों साबा गावजों बे फेरेग्राजों आरोना मोनहासारजों साबा दंमोन जों माने बे गावनो ओंखारनानै नारजेरग्रोदों बिसोरखौ माने दायाथ' जोंनिनोखा होनजायो मथा मथि नारजेरला गोरनाया
दा जों बेखौ मानिनानै जों बिदि जेबो खालामाखैमोन आरोना जों सिरियैसो दंमोन होननानै जाबाय जोंनि भुल जाबाय होननानै जों बिदि साननानै सिरि थादोंमोन आरोना ओमफ्राय नै मैया दाना बे हथात केस होबाय जोंथ' मिथिया केसआबो हारसिङैसो होदों दाना मैया जोंनाव फन हरबाय नैबे आंनाव फन हरबाय नै जोंखौ थानायाव लिंहरबायलै एरखम जाबाय खोथाया उइटनेस हैनांगौ बिदि जेनेबा स्टेटमेन्ट लानो बिदि स्टेटमेन्ट हैनांगौ बिदि होननानै बुंहरबाय आरोना बे आरो नङाबा हैयाबा सानबेसे खारखुमाना थानो पुलिस लानानै नागिरगोन मागोन होननाय बिदि बुंहरनायखाय उफाय गैयियाव जों फैनो गोनां जाबाय आरोना मैया औ बे सिस्टेम जानानै जों दा मैया फैदोंमोन ओमफ्राय जों दा बे नंखाय बाथ्राखौ जों माने बिदि केस माबा होनो दा बेखौनो जोङो जोंनि उइटनेस माबा होनायखौ जों बोखारनानै लाफिनगोन आरोना बिदिब्ला नोंथाङा सानो नामा मोनसे ब्रह्म बिथाङा सोरनिबा थुनजुलायनायावसो एफआइआर होदों बा नोंथांमोनखौ बाय फर्सलि बेबायदि स्टेटमेन्ट होदों होननानै जानो हागौ बे जाथाया माने खारन काहानियानो बिदि नंखायामोन नालाय जोंखौबो बुंनो होबाय बिदि बुंदो रोखोम स्टेटमेन्टआवहाय दा जों बेनि थाखायनो जों बुंनो गोनां जाबाय मैया जों जा बुंदोंमोन बे नंखाय माने दिनै जोङो बे बाथ्राखौनो बोखारफिननो फैदों आरोना बेहाय थानायाव पुलिसनि सिगाङाव नोंथांमोना नङै बाथ्राखौ नंगौ होननानै बुङो स्टेटमेन्टआव मैया बुंनो गोनां जाबाय ओमफ्राय मैया जों बुंनायखाय ओमफ्राय दिनै जोङो बोखारनो होफिनदों सोर पस्ट खालामखो नोंसोरखौ बुं बे मोनहासार ओमफ्राय मोनहासारजों सासे लोगो दंबावोमोन नोंसोर गिनाङा एरखम बुं डिबिट होनाय दंमोन डिबिट होनाय बे आंथ' सिनायाना बेखौ जेनेबा डिबिट होनाया जोंखौ प्रेस मिटआवबो माने नोंसोर रायलायफिनदो नोंसोर साब्रैजों रायलायफिनदो बे खोथाखौ बुंदोंमोन जोंखौ साब्रैजों प्रेस मिट खालामफिनदो होननानै बुंबाय थादों ओमफ्राय जों खिन्थु जों नङै बाथ्राखौ बोरै प्रेस मिट खालामनो होननानै जोङो थाब बेयाव जोबनायखाय जों न' फारसे थांबाय आरोना मैया बेखिनि